Good morning, लोगोफोर. दासो सिरि मोनदों 2टा जानोसै टाइमा. जोंना गारिया 3टायाव ओंखारगोन. बेनि थाखाय सिरि मोनबाय नै. ओइ सिखार. सासे दाबो सिखारा नै. सिखार. जाबाय थायो गामोन नायगोन दा मालाय जायगा लाहैजोबगोन मालाय. सिखार. स'नि कम्पानि जानाय जोंना फाग्लासो. दा गारियाव गाखोबाय दसेनो खारसिगोन जोंना गारिया दानो गारिया ओंखारजेनाखै ओमफ्राय लेट जासिगोनलै जों मोनहैनाय दिनै एसे गाबोनसो बेरायनोसै जोङो दिनै बेरायनो मोनहैनाय नंला जों बरपेटा हलि बारबाय नैबाव गामिनि नामखौ खिन्थु मिथिला आरो दाबो आदा मोनाखै जों कार्बिआंलं सहैनो थाखाय आरो बारा गोजान गैला गारिया जोंना बेनो गारिया बे गंसे जोंना जोंबो गाखोदों बै गंसे दंमोन गारिया जोंनाव गारिया गंनै दा जों गाखोफिनसै गारिया बेनो जोंनि लाइनखा नै जों ओंखारबाय सफैनानै बेग बोख्लायदों सफैबाय कार्बिआंलं लांहिन रायजोआव नै जि मोजां दंलै बैथिं नै अन्थाइसो नामा बे हाजोआ बेसे गोजानाव ओंखाम जानो थांनो नागिरदों जोङो मोनजागोन ना मोनजाया जाखो सान्दुं आरो गरम बैयाव मेन स्टेजआ जाखांनानैबालै ओंखाम जाखांबाय ना एकदम गरमा बारासिन जाथारबाय ओंखाम जाखांनानै बास जिरायदों मोनामबायलै नै बियो बे मोनामबाय जोंहाथ' टायारानो खुरुंबोलायदोंमोन खाथ्राथ्रस फैनांदों टायारा मैया गोदान होनायनो एकदम खुनानै खालामलायबाय फैबाय गेटआव दं नै दासो गेटआव मोनदों लोगोफोर दं नै बा दा दसेनो कम्पिटिसन जासिगोन बे मेन गेट जि मोजां बानायखादों गेटखौ बेनिखायनो खावलायदों गाहाय आलासि बिथाङाबो जोंनि गेजेराव सफैनानै दङ हाबसिगोन नै एकदम बिदि होलायदों नै हाबनायनि दा जों सिङाव हाबबाय मा देन्जार खालामदों नै नों गेलेबायबा स्टेज जाबाय ने स्टेजआ Just habis ini. Maju lagi dah. Boleh. बादायलायनोसै बिथांजों आंजों सानैसो बादायलायगोन दंबावो नेमखान्थि मेरला बिसोर गासिबो बादायजोबगोन दंबावो हिनजावसायाबो बादायगोन जोंहाथ' प्रेक्टिस गैया बबेनिया बबेजों बोहैलाङो नायनोसै नायसै दा